लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायनाय थाबाय। दिनै गोथां जांख्रिथाय सोलिगासिनो दङ। बिफां गायनाय हाबाफारि गोथां जांख्रिथाय ग्रिन रिभलिउसन बिफां गायनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। गय गायबाय, गय फिथाइ सामथाइ बिफां लाइफां लैहोर लैहोर मानसिफोरजों गायगासिनो दङ। गायगासिनो दङ। गया बेनो ओरै जिङाव गय गायजोब्बाय गासिबो। फिल्डनि सोरगिदिं देनां फिल्डआव खेला जायोब्ला गोसो बायदि सायाव जिरायनानै नायनो हागोन। बेनिखायनो फिथाइ सामथाइनि बारि गायजोब्बाय। नैबे फरेन कान्ट्रि माबा जायगानि फरेन कान्ट्रि मालयेशियानि साल बियो, मालयेशियानि साल बिफां। नैबे अख्रद होनो अख्रद माबाबायदि थाइस्रि बायदि मादा दं। मोनसे मामोनलाय बावरा फिथाइ बायदि बेनिफ्राय दामिसिन बावरा। नैबे मा होनो थिथासाब औ बेखौ फालें बायदिसिना बानायो। औ थांदो बबे बियो ओरैनो जानाय गोजा जाहैदों। नैबे खान्थाला जेन'बा बिराद गुवार जायगा लायो। बेखौथ' रायलायखांबाय दहाय। बिराद मोजां फोसाबनानै गायबाय जायगाखौ एकदम जखा लायै लायै हाखौ मोजां जावफ्ले दोनजोबखाबाय। बेनिफ्राय हासार होयै गायबाय। हासाराबो बायनाय नङा, जैबिक हासार, जाय हासारनि दाखोर दाला बायदिसिना आरो बिनिफ्राय मैगं थाइगंनि गारनि दाखोरफोरजों बानायनाय बे हासाराव गायबाय। नामफोरखौ थाब मख'जानाय स्टाइलफोरखौ बानायलायो। लिसु खाबाय माथो मारै जाखो? थाइबाय बाय माबानाय दां बे हाथायाव फाननाय खोलोमनाय लिसु थाइबाय थाइखानायखौनो गायदों। लेरख' खालाजाम जाग्रा फिथाइबो दं आरो बिफां गिदिरबो दं। हासार होग्रा हासार होबाव बस्था आग्लायनासो दं नै बुरजा होबाव बुरजा हो। आखाइया रुबायाखै एथ' गोजौ। एक्सुवेलि दंफांखौ गायबानोल' जाया, गायनाय लोगो लोगो देरहाबाय बिदि नङा। अब्ला गायनायनिफ्राय दंफांखौ गायनो हानायनिफ्राय जोथोन लानो हानायासो बयनिख्रुइ देरसिन बाथ्रा। मानोना बिफां लाइफां गायनायखौ जोङो मोसौ मोसा बोरमानिफ्राय जों जुदि रैखाथि खालामाबा जोङो गायनायनि जेबो ओंथि थाया। बेनिखायनो सोरगिदिं बेरा होजोब्बाय, गोजौ बेरा होबाय। बे गायनायजों लोगोसे मोनफ्रोमबो आयदायावनो गासै मोनबा ग्रुप दङ। मोनसे ग्रुपआ जाहैबाय औवा दाननाय, मोनसे ग्रुपआ जाहैबाय दुरुगङाव दै दङ बेखौ प्रटेकसन होनानै पास खालामनाय, आरो 3 नाम्बार ग्रुपआ जाहैबाय औवा सिनखावनाय फारनाय, आरो मोनसे ग्रुपआ जाहैबाय गय गायनाय, आरो मोनसे ग्रुपआ जाहैबाय बिफां गायनाय। आंनि फालाया बिफां गायनायाव गोलैदों। आंनि ग्रुपआ बिफां गायनायाव गोलैदों। दावला बेबायदि ग्रुपजोंनो सोलिलांगासिनो थादों आरो। गैया जानायानो गैया। बानलु भिन्दि गोजा बियो भिन्दि बिफां। आरो हरैजाय बैयाव दङ ककलिं दं आरो था दङ, आरो बेनिफ्राय बै गेजेराव जुखाम।
आखाइ बरं खरा दं औवानि खामानिया बहुतले दिनैनि मिरु बाथौ धोरोमारि आफादनि दैदेननायाव बिफां गायनाय हाबाफारि बे हाबाफारिया दिनै जोबथ'नानै थांबाय दा बेनिफ्राय जोङो भिडिअखौ बेखिनियावनो जों बिदाय लानोसै आरो नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा जाहाथे अननानै साबस्क्राइब खालामो बेनि थाखाय नोंथांमोन बयनियावबो रिकुवेस्ट खालामनानै भिडिअखौ बावनो दोनथ'बाय बाय बाय